जोबोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर आंनि बे भिडिअखौनो नोंथांमोना नायलांदों अब्ला बुजि मोनगोन आरो ने आं बहा दंफैयो आरो नोंथांमोना आरो भिडिअखौ जोबजासे नायनो दाबावहरदों लोगोफोर अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दिनैनि बे भिडिअखौ दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना जोंहा नैबेयाव जोंहा मा होनना बुङो जोंनि बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि जि इउथ डिपार्टमेन्टनि डायमन्ड जुबिली जोंहा नैबेयो बरनगाव बेप्टिस्ट मण्डलियाव खुंजादों आरो ना लोगोफोर दिनै जोबथा दाखालि जोंहा थांनाय 21 अक्ट' नभेम्बर 2025निफ्राय जागायनानै दिनै 2025नि 23 नभेम्बर दिनै जोबथा हाबाफारि जागोन बे हाबाफारियानो जोंहा दिनै रबिबार मोनाबिलिनि हाबाफारिनि गेजेरजों जा खुंगेगोन आरो लोगोफोर आंबो बेयावनो बाहागो लाफैबाय आरो जोंहा आङो सिङाव माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर जोंहा दायो बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाय जोंहा बियो जाबाय थादों बेनि उनाव फारियै हाबाफारि बायदि जालांबाय थागोन आरो ने लोगोफोर आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था जों बेफोरबायदि साजायदों आरो ना बेनिफ्राय साजायनायाथ' ओरैबायदि मोजां साजायदों माने जोंहा बियो डायमन्ड जुबिली बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि जि इउथ डिपार्टमेन्टनि 82 बोसोर 75 years दिनैसिमबो गोदान अननाया आफा जिउआव दंखायसो आफा जोङो बिदि मोजां खाबुखौ जों मोननो हादों जायनाखि खाबुखौ लानानै जों लोगोसे नोंखौ हामबायनो खाबुखौ जिरायनो मोनगोन ना मोनला सिङावसो जायगाखौ नायनोसै लोगोफोर ओरैबायदि भिर जाखागोन दिनै मानसिफोरा एसे हाबलांनो नाजानोसै सिङाव प्रग्राम लाबाय लोगोफोर नै प्रग्राम ओमफ्राय आरो सिङाव हाबलांनोसै आरो ना बेनिफ्राय आङो गुवारै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन दिनैनि बे हाबाफारिखौ नायलांबाय था सिगाङावथ' जायगा मोनगोन ना मोनला नायनोसै
जिउखौ जों नुनो होदों आफा नोङो समायदों आफा नोङो दैदेनदों आफा जोंनाव गुरै नोंनियाव खालामबाय आफा आफा जों गोसो सिंनि बाख्नायनायखौ जों नुनो होदों आफा जों दिनैब्ला जोंनिहाय आफा गावनि लेखफोरजोंहाय आफा जों बाख्नायदोंमोन आफा गुरै गोसो लानानै राजानि बाबो आफा दिनैहाय जों गुबुन गुबुन थाखोनि मानसि जानो हागौ आफा थेवब्लाबो जों जोंखौ गुरै खालामदों मानोना जों मिथिगौ जोंनि जिउआ नोंनिनो आफा प्रभु जिसु आफा नों जोंखौ लादो नों जोंखौ समायदो आफा आरो थांनोसै आफा जोंनि जिउखौ आफा आफा जों आफा जों मोनसेबो सम जों थांनानै थानो हाया नों नङाब्ला मोनसेबो सेकेन्ड जों थांनानै थानो हाया नों नङाब्ला बेनिखायनो जिउखौ जों आफा सिगाङाव थायो आमेन sebelum Yesus akan berkarya saya akan sebab kesembuhan The 22nd November 2025 message. Honorable Chairperson of the program, Honorable Chairman of the Youth Department, Honorable guest speaker, and invited dignitaries and their delegates. For me, it's a great joy to be with you in this Diamond Jubilee celebration. This is a great, remarkable day where the Youth Ministry of Boro Baptist Convention has completed its 75 years by the grace of God. We are fortunate to celebrate it as a Diamond Jubilee and shall remain a witness of the remarkable historical day. So I, on behalf of the Boro Baptist Convention, extend our heartfelt greetings on the occasion. May there shall be shower of blessings in all the program. On this special occasion, I do remember Reverend Led Khalason Mosahari, who was a young, qualified, enthusiast, and strong youth matriculated from Jorhat. He was the founder of the then Christian Endeavor Union, now the Youth Department. Lord used him and did so many social and spiritual ministry for the upliftment of the youth. We are so much grateful for him and his colleagues. Since then, Youth Department is working as a right hand of Boro Baptist Convention. In this regard, I do ever remember about the history of Israel. When God brought them out of Egypt from captivity to the promised land under the leadership of Moses. Joshua and Caleb were the young men. They were the youth force for the Moses. Being the right hand of the Moses, they worked and supported in its mission. Today, in our context too, we are proud to say that BBC Youth Department is our right hand. We have been working together like Moses, Joshua, and Caleb in all aspects. Finally, dear Youth Department, since you are the future leader of the Boro Baptist Convention, so be strong in the Lord in His mighty power. Work hard, never be lazy, serve the Lord with a heart full of devotion. May God bless you. Thanks. Boro फंनैसो बुंनि जोंनि Boro Baptist Convention Youth Department बे डिपार्टमेन्टआ 1950 मायथाइयाव गायसनजादोंमोन जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गोसोखांगोन रुंसारि रेभारेन्ड खालासन मसाहारि बिथाङा बे समनि मेट्रिकुलेटमोन बिथाङा जेब्ला हजों मेट्रिकुलेसन खालामना फैबाय हजोंनो बिथाङा सासे जोबोद मावथि आरो सांग्रां लाइमोन होननानै सार्टिफिकेट मोननायमोन आरो बिथाङा जेब्ला मेट्रिकुलेसन खालामबाय बेनि उनाव जेब्ला फैयोब्ला बिथांखौ जोंनि गेजेराव बाहायनाय जाबाय बिथाङानो जोंनि फाउन्डारमोन आरो बै समनि जोंनि जिथु हालोदमोन
खोब बेबादि दानि बादि जौगालु नङामोन आरो बे समाव बिथाङा लाइमोनफोरनि गेजेराव खामानि मावबाय खौसे खालामबाय लाइमोनफोरखौ आरो बेबादि जों माबा मोनसे बै समायनि मंगलनि सभा बिनि गेजेराव थानानै लाइमोनफोरनि गेजेराव खामानि मावनो हागोन नामा बेबादि थांखिजों बिथाङा मोनसे खौसे बे ख्रिस्टियान इउनियन बै समायनि ख्रिस्टियान उद्योग होननाय बे आफादखौ गायसनबाय आरो बिनि गेजेरजों हाबा मावबाय बिथांमोननि बे नाजानाय बिथांमोननि मावनायनि थाखाय जों दिनैनि बे अबस्था आरो बे अबस्थासिम बिथांमोना जोंखौ दैखोना लाबोबाय बिनिखाय जों गोसोखांदों बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों आं बिनिखाय आंनि बे मेसेजाव आं बेखौनो रायथिदों जेब्ला बे गोजान इजिप्टनिफ्राय इजराइल माहारिखौ मोसेसनि दैदेननायनि गेजेरजों दैदेनबोदोंमोन इसोरा गावनि समाय लानाय हादोराव कानान हादोराव बे समायाव यां मानसि हिसाबै दङमोन बिजों लोगोसे आगदा आखाइनि बोलो हिसाबै जसुवा आरो कालेब बिथांमोनजों लोगोफोरबो दङमोन बिथांमोनजोंनो मुसिया गासै मावनो गोनां खामानिखिनिखौ मावदोंमोन बिथांमोना हेफाजाब होदोंमोन बेनिखायनो जोंबो दिनै चेलेन्ज हिसाबै इउथ डिपार्टमेन्टखौ जों लाबोदों जों बुंदों पेरेन्ट्स बडि हिसाबै जोंनि इउथ डिपार्टमेन्टआ जोंनि आगदा आखाइनि बोलो आरो बिथांमोनानो जोंनि फिउचारनि लिडार आरो बेनिखायनो जों हास्थायो इसोरनि बायखौ जों थुलुंगा होनो थाखाय जों हास्थायदों बेयाव बेखौनो बुंदों ख्रिस्ट' जिसुनियाव नोंसोर बोलोग्रा जा गोब्राबै माव जोथोन लानायाव आलाहादा दाजा दिनै गासै गोसोजों फोरबोखौ सिबि इसोरा आशीर्बाद खालामथोंसै फैगोन दिनफ्राव इउथ डिपार्टमेन्ट आवगायलांबाय थानो हाथोंसै आमेन गेजेराव सफैनो हानाय आलासि बिथांमोनखौहा आङो सिनायथि होनो इच्ছা खालामदों बेनिनो सिगां आङो जोंनि बुंथिगिरि आलासि बिथांमोनखौ आङो एसे सिनायथि होनि I'd like to introduce our guest speaker today for those who have come today. So I would like to request our guest speakers to just raise up wherever you are. I would like to introduce our guest speaker, Mr. Jerry Lapang. Yeah, Jerry Lapang. He is the Ministry Associate, Regions to Bilik at PSC. Thank you so much, sir. Also, Dr. Bijoy S. Sangma, the Chairman on Human Rights, Peace Building and Reconciliation, Baptist World Alliance. Yeah. Also, Reverend Munuz De Mari, Principal of Giant Bible College. Yeah, thank you. Bitamana जाहैबाय जोंनि आलासिफोर दिनै बे 70 जि डायमन्ड जुबिली बिनि आलासि बिथांमोना बे बे समाव आङो खावलायनो इच्ছা खालामदों जोंनि BBCनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां रेभारेन्ड डक्टर अर्जुन बसुमतारी सुंदयै जोंनो ग्रिटिंस होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय BBC इउथ डिपार्टमेन्टनि डायमन्ड जुबिली सेलेब्रेशननि मानगोनां जुबिली सेक्रेटारि जिएस कुलदिमारि आरो गासै दैदेनगिरि आरो मानगोनां आलासिफोर आङो बिसेसकै BBC टुक्राझार मिसननि जानानै बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव बयनिसिमबो फुंनि गोजोननाय जासिनाय जाबाय आरो जोंनिसिम हांख्राय हरनायनि थाखायबो हामबाय होनदों जायनि थाखाय जों बेवहाय फैनो हादों आरो जों मिथिदों गोबां रंजानाय जादों मोसानाय जादों आरो प्रग्रामा मोजां जागासिनो दङ बेफोर गासैखौ जोङो लोगो मोनफैनाय गोसोआव जोबोद रंजानाय मोनदों आरो इसोरनि लेंफोरनि गेजेरजों इसोरनि बाथ्रा इसोरा जोंनो लाइमोनफोरनो लाबोगोन आरो बिनि गेजेरजों लाइमोनफोरा थिग लामाजों थाबायनो हागोन होननानै आसा खालामदों आरोबाव बयनिसिमबो गोजोननाय होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोननाय जाबाय हामबायसै